खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बानाय आरो सांग्रांथि गैयै आखुखौ गारनानै खामानियाव गोसो हो। जाफुंसारनायखौ मोननो हागोन। फरायसाफोरा मोगा-मोगि एबा जथुम्मायाव जाफुंसार जानो हागोन। बृष राशि सांग्रां जा, गुबुनजों गाज्रि मुं सुजागोन। सम्पथिखौ लानानै माबाफोर जेंनाफोर दंब्ला बेखौ सुस्रांनायनि मोनसे खाबु दङ। लोगोनि सुबुरुन बायदियै खामानि मावनाया मुलाम्फा होगोन। मिथुन राशि गावनि थाखाय साननो सम मोनगोन। जर'खायै आइजोफोरा गावसोरनि रोंगौथि आरो खामानि मावनो हानाय गोहोजों जाफुंसारनायखौ मोननो हागोन। कर्कट राशि आलासिखौ सिबिनानै गोजोननाय मोनगोन। अन्थोबफोरनि सोलाय सोल'बो जागोन। लाइमोनफोरा गावसोरनि इयुननि थांखिफोरनि बागै जोबोद गोसो गुदुं जागोन। सिंह राशि नखर आरो रांखान्थिजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोर लानाया मोजां फिथाइ होगोन। गोसो जानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। कन्या राशि जाफुंसार जागोन। थांखिफोरखौ मावफुंनायनि थार सम। मोनसे गोबाव समनि जेंनानिफ्राय रैखाथि मोनगोन। तुला राशि माखासे समनिफ्राय सोलिबाय थानाय सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोराव जौगानाय फैगोन। गावनि सायाव मोजां आरो सोमोनांथाव फोथायथि मोनदांहोगोन। वृश्चिक राशि सम्पथिजों सोमोन्दो गोनां जेंनाया दङब्ला थाबैनो सुस्रांजानो हागौ। इयुननि बिथांखिफोरावबो गोसो होनो हानाय जागोन। धनु राशि गुलाय-गुजाय थासारिया सुस्रांजागोन। खाथि सोमोन्दोनि सुबुंजों गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजागोन बायदि मोजां खाबु दङ। मकर राशि जायखिजाया जुनिया आरो बेसेन गोसा बेसाद बायनो थाखाय मोजां सम। न'आव खुरमा बाहागिफोर फैनाया मोनसे मोजां आबहावा सोमजिहोगोन। कुम्भ राशि सानथांखि खालामनाय आरो आब्रुथि गोनां आदबजों हाबा मावोब्ला साबसिन फिथाइ मोनगोन। साना गाहामै बारगोन। मीन राशि आदब खायदा बाहायनानै खामानि मावोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। बयबो बाख्नायगोन। जिउआ जौगासारनायनि लामायाव फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।